खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेनि फानजामुथिनि भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 10 नभेम्बर 2025 मायथाइ एबा 23 कार्तिक दान 1432 मायथाइ समबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि गोसोआ जोबोद बांगोन। नोंथाङा खामानियाव गोदान बिबानफोर मोनगोन आरो नोंथांनि देरसिन सुबुंफोरा नोंथांनि नाजानायखौ बाख्नायगोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन आरो जायखिजाया आद्रा थानाय रांखौ मोननो हागोन। न'आव गोजोन आरो अनलायनायनि आबहावा थागोन। सावस्रिया मोजां जागोन आरो गोसोआरि गोहोआ जौगागोन। लोगोफोरजों लोगो मोनलायनाया गोजोनथाव लाबोगोन। सासे गोनां सुबुंजों सावरायनाया नोंथांनि इयुननि थाखाय मोजां जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। वृषभ राशि। दिनै दावगानाय आरो जाफुंसारनायजों बुंफबनाय जागोन। रांखान्थियारि मुलाम्फानि गोदान खाबुफोर ओंखारगोन। मोनसे गोदान फालांगियारि सानथांखिया मुलाम्फा गोनां जागोन आरो बाहागोदायाबो मुलाम्फा गोनां जानो हागौ। नखरनि आबहावाया मोजां जागोन आरो नोंथाङा मोजां खौरां मोननो हागौ। सावस्रिया मोजांसिन जागोन। रमान्टिक सोमोन्दोआव फोथायनाय आरो खाथि सोमोन्दोआ बांगोन। गोजाम थालांनाय खामानिखौ फोजोबनानै गोजोननाय मोनगोन। दिनै नोंथांनि रायज्लायनायनि राहाया मानसिफोरखौ गोहोम खोख्लैगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। मिथुन राशि। दिनै खाफालआ नोंथांखौ आबुङै हेफाजाब होगोन। खामानियाव दावगानाय एबा बाख्नायनायनि जाथावना थायो। रांखान्थियारि मुलाम्फाया नोंथांखौ खुसि लाखिगोन। न'आव गोजोन आबहावा थागोन। सावस्रिया मोजां जागोन। गुसुं दावबायनाया गोजोनथाव जागोन। नोंथांनि मोजां मोनज्लायनाय जिउआव गोदान गोहो फैगोन। दिनै नोंथाङा गावनि रोंगौथि आरो रायज्लायनायजों बयनिबो गोसोखौ देरहागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। कर्क राशि। दिनै नोंथाङा गोदान खाबु मोनगोन आरो खामानियाव साबसिन दावगागोन। खामानि थिलियाव नोंथांनि मान सन्माना बांगोन आरो गोदान मानसिफ्रा नोंथांखौ हेफाजाब होगोन। रांखान्थियारि हालोदआ सिगांनिख्रुइ साबसिन जागोन। नखराव गोरोबलायनाय आरो गोजोन थागोन। सावस्रिया मोजां जागोन आरो नोंथांनि गोसोआ धोरोमारि खामानिफोरनि फारसे गोसो होगोन। नोंथांनि जिउनि लोगोरिजों सोमोन्दोआ गोदै थागोन। दिनै लानाय थिरांथाफोरा इयुननि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि खस्थ'नि फिथाइ मोनगोन आरो खामानि थिलियाव नोंथांनि मान सन्माना बांगोन। रांखान्थियारि दावगानायनि गोबां खाबु दं। नखरनि गेजेराव गावजों गाव बुजिलायनाय आरो अनलायनाया बांगोन। सावस्रिया साबसिन थागोन आरो गोहोनि थाखोआ बांगोन। सिगांनि नाजानायफोरनिफ्राय साबसिन फिथाइ मोननो हानायनि जाथावना दं। दावबायनायनिफ्राय नोंथाङा मुलाम्फा जागोन आरो माबा मोनसे गोदान सोलोंनो खाबु मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। कन्या राशि। दिनै नोंथांनि नाजानाया जाफुंसार जागोन आरो गोदान खाबु मोनगोन। साख्रि आरो फालांगि मोन्नैयावबो जौगानायखौ नुनो मोनगोन। नखरनि आबुं हेफाजाब मोनगोन। सावस्रिया मोजाङै थागोन आरो गोसोआरि गोजोन थागोन। गोजाम लोगोखौ लोगो हमज्लायनाया गोजोननाय लाबोगोन। रांखान्थियारि मुलाम्फा जागोन आरो मोनसे गोदान जागायनाय जानो हागौ।
नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। तुला राशि। दिनै नोंथांनि साना जाफुंसारनाय आरो समानथिजों बुंफबनाय जागोन। नोंथाङा खामानियाव गोदान बिबानफोर मोनगोन आरो नोंथांनि देरसिन मावख'गिरिफोरा नोंथांनि मावफुंनायजों गोजोननाय मोनगोन। रांखान्थियारि मुलाम्फाखौ थि खालामनाय जागोन। नखराव गावजों गाव अनलायनाया बांगोन, सावस्रिया मोजाङै थागोन। सोरबा जुनिया सुबुंजों लोगो हमज्लायनाया नोंथांनि थाखाय गोदान खाबु बेखेवगोन। दिनै नोंथाङा गावनि मेलेमजों गोब्राब थासारिफोरखौ गोरलैयैनो सामलायनो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों फान्थाव गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि गोसोआ बांगोन आरो गोब्राब खामानिफोरखौबो गोरलैयैनो फोजोबनो हागोन। राङारि मुलाम्फानि गोख्रों मिजिं दं। फालांगि बांनायनि जाथावना दं। नखरजों सम हगारनाया गोसोआरि गोजोन लाबोगोन। सावस्रिया मोजाङै थागोन। मोजां मोनज्लायनायनि जिउआव मोनदांथिफोरा गोथौसिन जागोन आरो सोमोन्दोफोरा गोख्रों जागोन। दिनै नोंथाङा गोदान रां थिसननायनि बाथ्रा साननो हायो। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों मै गाब। धनु राशि। दिनै खाफाला नोंथांखौ आबुङै हेफाजाब होगोन। खामानि थिलियाव जाफुंसारनाय आरो रांखान्थियारि दावगानाया रोखा। नखरनि आबहावाया गोजोनजों बुंफबनाय जागोन। सावस्रिया मोजाङै थागोन। नोंथांनि मोजां मोनज्लायनाय जिउआव मोजां सोलायनाय फैगोन। दावबायनाया मुलाम्फा गोनां जागोन आरो मोनसे गोजाम नांज्लायनाया नोंथांनि फारसे जोबलांनो हागौ। दिनै नोंथांनि मोजां साननाया नोंथांखौ मोनफ्रोमबो जेंनानिफ्राय बारग'नायाव मदद होगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा गाब। मकर राशि। दिनै नोंथाङा गोदान खाबु मोनगोन आरो केरियार दावगानायनि नेरसोन मोनगोन। रांखान्थियारि थाखोआ गोख्रों थागोन आरो नोंथांनि मान-सन्माना बांगोन। नखराव गोजोन थागोन। सावस्रिया मोजां जागोन। न'आवनो माबा मोनसे मोजां खामानिनि बिथांखि लानो हायो। दिनै नोंथांनि खस्थ'नि फिथाइया नोंथांनो 2 गुन मुलाम्फा होगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा निला गाब। कुम्भ राशि। दिनै नोंथांनि सोरजिथाया बांगोन आरो नोंथांनि खामानियाव गोदान दिहुनथाय थागोन। फालांगियाव नोंथाङा मोजां मुलाम्फा मोनगोन। नोंथांनि साख्रियाव नोंथांनि मान-सन्माना जौगागोन। नोंथाङा नखरनि हेफाजाब मोनगोन। नोंथांनि सावस्रिया साबसिन जागोन। माखासे मोजां खौरांफोरा नोंथांनि सानखौ बानायनो हागौ। दिनै नोंथांनि सानथांखिफोरा थाबैनो जोबगोन आरो मानसिफ्रा नोंथांनि बिबुंथिखौ मान होगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला गाब। मीन राशि। दिनै जोबोद गाहाम जागोन। नोंथांनि थांखिया जाफुंगोन आरो नोंथाङा धोन मोनगोन। नखराव खुसि आरो थुलुंगाखांनाय थागोन। नोंथांनि सावस्रिया गोख्रों थागोन। मोजां मोनज्लायनायनि जिउआ गोदै जागोन आरो फोथायनाया बांगोन। दिनै मोनसे लुबैनाया जाफुंनो हागौ। मोनसे गोदान जागायनाया नोंथांनि जिउआव मोजां सोलायनाय लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाय एबा फानजामुथि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।